खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे दावराव अफिसियेल इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय थाबाय। दिनैनि भिडिअआ जाहैगोन एसे फानि टाइपनि नोंथांमोनखौ नायलांबाय थानो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय। आसा खालामबायबो नोंथांमोनखौ बयखौबो भिडिअखौ मोजाङै नायलांजोबगोन। नि भिडिअआ एसे फानि टाइपनि जागोन नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय। जोंहा दिनै गिदिर गिदिर सिंगार दंफैयो नोंथांमोनहा नायलांबाय थानो रेडि जादो। नामजादा मुंदांखा थाइलेन्डनिफ्राय लाबोनाय दंफैखायो जोंहा गायक सासे। बेनिखायनो नोंथांमोनखौ नायलांबाय थानो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय। जोंहा दिनै बाहाय गिदिर प्रग्राम जादों। बे प्रग्रामाव बिथांखौ लेंहरनाय जादों। स' नोंथांमोनखौ नायलांबाय थानो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय जोंनि बे दावराव अफिसियेल इउटुब चेनेला। जोंहा दामग्राफ्रा सफैजोबना दंफैखाबाय। साफा साफा आं सिनायथि होनोसै। बिथाङा जोंहा बिराद मोजां दामखायो गिटारखौ। नोंथांनि नामा नाम खोन्थादो एसे। आंनि मुङा बुलाव। नों दा गिटार दामनानै माबायदि मोनो? आं गिटार दामनो जोबोर मोजां मोनो। आदसा होमबा मोजाङै मोजां दामो जोंहा बिथाङा। बिराद दामबोबाय गिटारखौबो। होमबालाय जोंहा नै ओरै सासे दंबावो। थ' दायो जोंहा बिथाङाबो बिराद मोजां दामो। नोंथांनि नाम मा नाम? आंनि मुङा थारुन। आदसा ओमफ्राय दा नों बे प्रग्रामाव दामगिरि हिसाबै नुजाफैनो हानानै माबायदि मोनदों? मोजां मोनदों। आदसा गोजोननाय थाबाय। दा मोजाङै मोजां दामलांगोन होनना आसा खालामबाय। ओरैहाय नुजाफैनो हादों सासेबाव। नोंथांना मा नाम? जावख्लाब। आदसा दा नोंथाङाबो बाव नुजाफैनो हादों बिराद गोजोननाय मोनदों। बिथाङा बिराद मोजां खाम दामखायोबो। गामिया दा मा गामि? थाइलेण्ड। आदसा दा नोंथांखौ मिथिखायो बयबो। बिथाङा बिराद मोजां मोजां खाम दामबोबाय। बिथाङा बिराद मेडेलबो मोनबोबाय। जोंहा ओरै सिन्देल फिथानि मेडेल। स' दायो जों ओरै सासे नुजाफैनो हाबावनाय दामगिरि दंबावो। बिथांखौबो सिनायथि लानोसै। हेल' ब्र' नोंथां। दा नोंथाङा बाव नुजाफैनो हानानै माबायदि मोनदों? आं बे गामियाव नुजाफैनो हानानै जोबोर मोजां मोनदों। दामगिरि महरै बिराद मोजां दामो बिथाङाबो बिराद मुंदांखा बिराद मोजां मोजां केसिय' दामो। स' दायो जोंहा थाइलेण्डनिफ्राय लाबोनाय सिंगारबो दंफैखायो। दा सिंगारखौबो जों सिनायथि होनोसै। सिंगारखौ नुनो मोनसिगोन। जोंहा बिराद गोजाननिफ्राय इंलेण्ड फारानिफ्राय लाबोनाय सिंगार दंफैखायो। बिथांखौ नुजाफैनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय। हरामी हो बेटा। आं दा मेथाइखौ खननो आखायाव लाबाय। जोंहा समनि आंखाल। जोंहा जायगायाबो गोजान नालाय फ्लाइटनि टिकेटखौ बारा मोननो नागिरा मोनाबाथाय।